जों कालाबन विलेज कमिटिनि आन्दाराव फायो दिनै रेगानि डेटबो दंमानि रेगानि डेट दंफ्र जोंनि बोरैरावबो फायखा रेगान तुमा नंलिया रेगानि अंनियानि कारन ओंखानो वाति फायोबा अंलालिया रेगारक ओंग्लाय BJP नि borok rokno secretary saunka 10 digi फायदि होनाय इमोनबो जों खबर माखा ओंग्लाय borok फायलायखा फायलायनाय जे 36 मटंमानि नगनि सिलेक्ट खालाय दंमानि इमोनो borok डिलीट खालायनाय ताइबो एसा borokनि BJP नि borokनो borok माने नग रनायनि बागै सिलेक्ट खालाय दङ इमोनो जोंनो खुद नखा माने फाइनल डिसिजन borok अरो नालायो नंगले जोंबो नायनाय जोंबो मंलिया अंगेनि बागै जों साखा बरनो नरक तो अरक कुनु अधिकार करै अधिकार तंफानो नरक बाइकल अधिकार अरो नरक तो फाइनलिस्ट खायमाय माया जोंबो नरक चिनि तिप्रा मटानि होइतेबो नरक साना दरकार नरबो फाइलायनाय फाइनल डिसिजन नायनाय नगरंनो बागि रिसनाय हायबो साया बरक ओंग्लाय कायसा पक्षनि हयते सायिसि बरक बिजिन बरकनो ति फायनाय हायखलाय खाय दङ ओंग्लाय बोरिरग फायखा बोरिरग फायबो जलिमाना कारनखा बोरिरगनि नगरनोबो बरक तानजाक ए 36 ता नंनि बमुङा बरनि बमुंबो दङ ओंखाय जों फायलाय अरो बरनो साजाक प्रथमनो नरक अरनि हकरदि ओंग्लाय जों ताला मारुसिनाय बरक तुमा साखा जों हकरिया जों फाइनल खालायनो फायो जोंनाव साइसे बरक फाइनल खालायनाय जोंनो सावै बाइकल फाइनल खालायनायबा इमोनो जों साखा बरक मानिया ओंग्लाय जों ताला मारुमानि पर 20-25 मिनिट अंनाय 20-25 मिनिट परे आउटपोस्टनि फायका गरजि थानानि तारपर उदयपुरनि फायका फायनाय बरक साखा जों बे कक्सि सालाया फार्स्ट टाइम फायने बरक तमानका नरनो 2 मिनिट टाइम रेखा फर्स्ट टाइम बरक 2 मिनिट साखा लास्ट टाइम साखा बरक 3 मिनिट साबा बथानानि मतो थानानि तो सायमाया ब उदयपुर नंनाय ना अच्छा ब साखा 3 मिनिट बंगिया अफुरनो लाठी चार्ज खालायरेखा बोरै बोसाबो नायलिया जिला बोसाबो नायलिया जत्तनो बुनानि तंनानि सुर खालायखा बोसाबो मा खारका सला बोसाबो मा खारका बुखा टपखा ताबो चिनियरो तंगो बुजांमानि रक तारपरे ने कतजन इनजुर्ड पार्सन तो 25 अंनाय अच्छा एरेस्ट तो खायजाखा मांनै द माखथाम खायजाखा अच्छा ताइतामा अंखा अंमानि कारण अंमानि ताइतामा अंखा बाइरक तोख्रुखा साबन बाइक तोख्रुखा चिनि कर्मी रकनि तिप्रा मथानि कर्मी रकनि तोख्रुखा कयता हाय बाइक 20-25 ता हाय अंनाय बाइक रक अरो स्टेटमेंट बरक रुबो रंजन मानि नुवातिया बरक हायके रुबो जोंसि तोख्रुबो होनाय एक्चुअली माने मथानि बरक तोख्रुबो नै मथानि बरक तोख्रुबो होनाय बरक स्टेटमेंट खालायो ओंख्लाय बरनो तालासि मारुक जा बरक बाइकल नगबा जोंसि तोख्रुबखानि इमोटे एक्चुअली इमोतो फेकसि चिनि अरो जे नगर तमानि बाइक बरंनो प्रूफ रुबो बरनो प्रमाण पत्र दङ सिबा तोख्रुबिया जतन प्रमाण चिनि अरो दङ बोरै मांनिनो बुखा पुलिस रक फाइन टियास रक फाइनाय इ नगबो नगरनो सिबायखा पुलिस टियास रक तारपरे ने अनेक किछु अंखा दिनि बाइकले साबा तोख्रुमानि अंकल टियास रक पुलिस रक तोख्रुबो नग बिसिंनि बाइक रक न टियासर पुलिस तोख्रुबो फाइनाय पारा हाबैबो तोख्रुजाक पारा फाइने तोख्रुजाक रमजान रगले कि मथानि कर्मी ना तमा टिकारन फाइमानि टिकारने फाइमानि सि बरले टिकार रिनानि फाइमानि माखथाम मासाना रमित लांखा तै मांनिनो याकारिखा तमा कारण म इमबो एकटा कारण दङना मते आंबो सायमालिया बरनि मेन उद्देश्य अंखा तिप्रा मटन हाम खालायनाय बागै तिप्रा मथानो हामे सानानो बागै इमंखा बरनि मेन माने पॉइंट अच्छा इरो कासेसनि कुनु मदद तंग कुनु राजनीतिनि मदद तंग जे इरो निजि कन्ट्रोल माने अरो मदद तंगु मो आंबो सायमानो अरो मदद तंग अंखलाय जन्थुमाराक तारपरे ने रंजन मानिक नुवातिया बिश्वजित नुवातिया बरक खरकनामनि अरो मो तंगु बरंनो आनि जे सायमानाय बरंनो मन जतन खालायलायो बरंनो उद्देश्य अंकाय तिप्रा मथना टार्गेट बो मनो खालायता तिप्रा मथना हमला खालायनाय नै टार्गेट रक नाजाकता ताबो पारा रगले पुलिस प्रशासन फाय हमला देखाय पाय
hamla to yang para dige khlaijak tabo bo khnai tongo yang dige borok hamla khlainai bo bo khnai tongo Para beri besar tong lemia. tabo beri besarbo tongmalia je bazar gana tongnai borok no bo buka tokha ibo chini oro proman tongo nogrok no sbaika police tia sarok phainai taibo bike rok no tokrupka ibo chini oro proman tongo ibo chung proman bo khainai mo haisi oro chung kuno dalat kok saya chung dalat rasniti bo khlaiya oro chung dalat babe kuno rasniti khlaiya oro dalat rasniti khlaina